गेलेयो अखा हाबाय दा सफैनानैसो खुलुमबाय रायजोफोर नोंथांमोननि सेराव आरोबाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय दा नै गारियाव दङ दा मोनसे जायगायाव थांगासिनो आरोना दा बबेयाव थांगोन आरो मानो थांगोन बेखौ नोंथांमोनजों आङो शेयार खालामलांगोन भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय रायजोफोर आरो जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो आरो भिडिअखौ लाइक शेयारबो खालामदो आरो कमेन्टबो होलांबानो जाबाय रायजोफोर दा नै आङो दासो माने रायमना नेसनेल पार्कआव थांदोंमोन नालाय सारभे थांदोंमोन स्टुडेन्टसफोरजों ओमफ्रायहाय बेनिफ्राय फैनानैहाय फ्रेश जाबाय आरिबाय दासो ओमफ्राय ओंखारबोबायबो आरोना डाइरेक्टनो ओमफ्राय दा जुदि नोंथांमोना आंनि रायमना नेसनेल पार्कनि ब्लगखौ नायाखैबा नोंथांमोना नायहैबानो जाबाय दा नै समाबो बेलासि जाबाय आरोना आङो सफैनायानो 5टासोआव सफैखादों बेलासिनानै डाइरेक्टनो ओमफ्रायहाय रेडि जाबाय आरो फैफिनबाय आरोना ओमफ्राय दा नै जोङो बाबा दं ओमफ्राय बिनानाव दं आरोना दा जों थांगासिनो लामाखौनो होथेगासिनो बेसेबांबा गिदिर जिनिसानो नै लासै लासैनो थांनांगासिनो लामायानो गैला सोलायबाय नामा लामा लामा गिदिरखायसो हालायबाय नै सिगां थांनो हासिगोन ना दंबावोसो दासो गंनै गारबोबाय बेबायदि बेसेबांबा गिदिर दासो बारग'बोबाय दा जों सफैबाय आरोना जेराव फैदोंमोन बङाइगावआवनो नर्मदा इन्टारनेशनेल हस्पिटालावहाय दा नै सफैनानैहाय फिसालाया थेवबो सिरि मोनाखै उन्दुगासिनो बियो बेनिफ्राय ओंखारबाबो सिरि मोनाखै आरोना बियो जा उन्दुदों ओमफ्राय दा होमबा जोङो हाबैनोसै डक्टराबो दासो बेलासियावसो बेबायदि टाइमावसो फैखायो आरोना ओमफ्रायहाय दा बेखायनो हाबग्रोनानै लानोसै दा बेयावनो सोरबा सोरबाया सोंहरनो हागौ आरोना माने जेब्लायबो जेब्लानो आङो फिसालानि ब्लग लाबोयो होमब्लानो मानसिफ्रा सोंहरो आरोना माने बिफाखौ नुथारा होननानै जायफोर मानसिया फिसानि भेलुखौ मिन्थिया आरो जायफोर मानसियाहाय बिसि फिसानि इम्परटेन्सखौ बुजिया जायफोर मानसिया गावनि हिन्जाव आरो हौवानि गेजेरावहाय माने थार्ड पार्सनखौ इनभल्भ खालामो बा सोनानै लायो बेफोरबायदि मानसिखौ मा बुंबावनो बुङाबाबो जागोनसो होननानै सानो आरो आङो दा बेनि खोथाखौ आङो उनावहाय सावरायगोन दिनै आं सावरायनो गोसो गैया दा आंहा आलदा प्रब्लेम जानानै दं आरो बे प्रब्लेमफोर जानायाव आं माब्लाबाबो हेल्प मोनफेराखै सोरबाया आरो दा सोंहरगोनलाय कमेन्टआव साननानैसो आङो बे खोथाखौ लाबोनाय जादों आरोना दा उनाव आङो सावरायगोन बेनि खोथाखौहाय दिनै आङो सावरायथ'वा सफैबाय नै जा मेंबायमोन आंबो रेस्ट लानो मोनगोन पास खालामखायाखैमोन आङो मानो होनबा न'आव फैनायनि उनाव रेस्ट मोनखाया जाहैबाय आंना पार्सनेल आरो प्रफेसनेल डिउटिया
फैनांबाय डाइरेक्टनो हाखुराखौनो थारमाने बेबायदि लोमजानाय बिदि जायाखै ओमफ्राय माने बे कनस्टिपेशनानो आरोना फुंनिफ्रायनो बोलो होगासिनो बेबायदि जागोनखौ सानाखैमोन आंबो नङाब्ला थांनाय नङामोन आङो ओमफ्राय बेबायदि जागोन सानाखैमोन दा नै मानसिया बोलो होबाय थादों ओमफ्राय जायाखै आरोना ओंखायनो दा गाबबाय थागोन साननानै मानसियाबो गाबबाय थादों नामा ओमफ्राय गाबबाय थागोन साननानै ओंखायनो फैथारनाय जाबाय आरोना दा जोङो नै नर्मदा इन्टारनेसनेल हस्पिटालाव दंफैलाय बेयावनो माने मोजां मोनदों आरोना नायनानै सिगाङावनो माने माखासे सिगांनि लोमजानायफोराबो हामदों आरोना ओमफ्रायहाय बेखायनो बे डक्टरखौ मोजां मोनदों गथ'फोरनि डक्टर मोजां मोनदों आरोना बेवहाय सिगाङावथ' दस्राफोरजों जायाखैमोन ओमफ्राय बेजों जानायखाय आरो जेखि जायाबानो दा लाबोनाय जायो आरोना बेनावनो बङाइगावआवनो नर्मदा इन्टारनेसनेल हस्पिटाल अबस्था गैया आंना दिनै सार्भे खालामना फैनानै आरोबाव हाखु-दाखु फैनांलाय बेनो सिखारगोना सिखारला जोंनि जासिगोन ना मोनसिगोन दा फैसे जाबायनो जोंना नायहैनोसै नै सिरि मोनबाय दासो बाम बेयावनो नै डक्टरफोरा सोर जिरायो ओमफ्राय मामानि डक्टर बेयावनो होखाजोबनाय आरोना बे जोंनाव नैबे गोजौसिनानो अजय कुमार भुइया बेनो देखायो जों फिसालानि थाखाय उन्दैफोरनि थाखाय ओमफ्राय मोजां मोननानैनो बेयाव माने बेजोंनो मोजां जानायखाय बेजोंनो बेयावनो लाबोबाय थायो आरोना गोजानब्लाबो नोंथांमोनाबो नै सोरबा जुदि माबानोबा नै नायनानै लाबानो जाबाय आरोना थांनो हागोन बेबायदि समावहाय रासिन माने दुखु मोनो आरोना गोसोआहाय जेन'बा मा होनो दासिमबो बिमा बिफाखौ खस्थ' होनाय आरो बिनानावाबो माने गावनि फरायनांगौखौनो फरायनो मोना सानसे आंबो 8टानिफ्राय माने 3टा 4टायाव सफैयो बेसिमखौ बिसोरो खस्थ' लाबाय थानांगौ जायो आरोना ओमफ्रायहाय नै माने आरो लोमजाबा साजाबा माने रासिन दुखु मोनो बेयावहाय जाय थानांगौमोन बे माने गैया माने बेनो एबसेन्ट होमबा बेफोराव सोर दुखु मोना जानो आरोना बिमाफोराथ' ओरैनो मेंनो मोनखाया मेंनाय होननाय सोदोबखौनो नागारखानांगौ बिमा जायोब्ला फेमिलिनि सापर्टआथ' दं जेन'बा थेवबो माने हाबानि उनाव सासे हिन्जावनि थाखाय सोरनि सापर्टआ गोनां बयबो मिथिखायो दा बिदिनो माने स्ट्रं जायो आरोना मानसिफ्रा हिन्जावफोराहाय जायनि सापर्ट मोननांगौ बेनि सापर्टखौ मोनोब्ला माने हासबेन्डनि सापर्टखौ मोनोब्ला जाबायना गाबबाय ओंखारसै थाबायसै बेयाव जाबायना साननि जाबाय दासो माथायाव फैनांगौ माथायाव दे खिथाहरदो आबै सोंहरदों नै जेजे गबाय नामा होननानै सोंदों दे खिथाहरदो मा मुलि लागासिनो दं दे मुलि लोंखानानै थांसै
loंलांखानोसै लोंनांगौखौ लोंलांखानोसै इस दे बाददो रायजोफोरनि मोनागुलायबाय आरोना दाथ' जोङो खयथासोआव सहैगोनथाय 8:00लायनो 9:00सोआव सहैसिगोन आरोना दा मोनागुलायबाय दा खुसि जाबाय नै मोजां मोनबायगोन मानसिया माने खालामहोबायना फटि खालामहोबाय दासो खुसि जाबाय आरोना बियो नङाबा इयो एसे गाबबाय नै गोलैयो बिदियावनो गोलैयो नै बियो गोलैयो होमबा रायजोफोर जुलासि नायनायनि थाखाय थेंक इउ दिनैनि भिडिअआ एसेनोसै नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन होमबा बाय बाय होनदो मा बाय बाय होनदोलाय मा बाय बाय होनदो दे बाय बाय होनदो दे मा बाय बाय होनदो नै बैयावसो नुबाय थेंक इउ फर वाचिं बाय बाय होनदो बाय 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 रोंबायना मामायाबो बाय बाय